आं दायो दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव आउटपस्टनि सिङाव थानाय सालगुरि गामियावहा थांनाय हरावहा सानै इउएलबिनि सोद्रोमा होननानै क'क्राझार पुलिस बिफाना इनकाउन्टार खालामनाय जादोंमोन। दा बिथांनि न'खरनि सोद्रोमाफोरा मा फोरमायो आरो बे बिथाङा इउएलबिनि सोद्रोमा नंगौना नङा जों आबुङै नोंथांमोननो खौरां होनो नाजागोन। बे समाव जों बिथांनि जोंसार मुसाहारिनि बिफानि खाथियाव थांनानै जों सोंनो नाजागोन। इनकाउन्टार खालामदों इउएलबिनि सोद्रोमाना बेसेबां सैथो? सैथो बेथ' जानो हाया नङा। एकदम अबिसासै माबाथारनानै गावथारनाय जाबाय आरो बिसोर। नोंथांनि गथ'आ मा खालामो? आंनि गथ'आथ' आगोलाव इन्डिभिमोन, दा सिसफायाराव दंमोन बियो। दा बियो ओरैनो दंफां दंला बिजनेस मावोमोन आरो बेल'। दा बे नोंथांनि गथ'खौ न'निफ्राय लांदोंमोन ना बहा थांदोंमोन? मानसिया बे गावसोर दंफां लांदों ना मादोंमोनथाय, जोंबोथ' बाहा मोनथिनो मालाय बेलासियाव ओंखारनायखौलाय। दा बेल' आरोखि। दा हनै बाहाय एक्सिडेन्ट जानानै माबा गोलैदों होननानै बुंबाय, पुलिसासो खिन्थाबावदों आरोखि जोंनो। ओमफ्राय दाना पुलिसानो आरामसे रायज्लायजोब्बाय जोंजों। बै बिबोनां जैसार दंमोन आरो जों ज' थांदों, ओमफ्राय आंनि फंबायबो। ओमफ्राय पुलिसाबो बिसोरखौ दस्रा मानसि होननानै गोदान आफादनि दां होननानै हरदों आब्लानि मानसिफ्रा। जों बावहायनो लायनाय जादों, 4थायावसो लायदों जों होननानै बुंबाय आरोखि। ओमफ्राय दा आथिं नायजोब्बाय जों, गासैबो एक्सिडेन्ट जोब आरो माबा बेन्डेज फानजोबनाय आं नायबा। दा मा फोरमायनो सानदों नोंथांनि गथ'आ जे इउएलबि नङामोन होननानै दा मा फोरमायनो सानदों? दाथ' नङामोन, दा सरकारा बोरै बेबादि आथायखो आं बेखौनो दा सानख'नो हायाखै आरोखि। माने एथ' अयनाय, माने थानायाव लांबाबो बिदिनो 6-7 दिनसोजों गबोगोन होनलायनानै सेरफांगुरिनि आइसिआबो बुंबाय थांनांगोनदां थानायाव। दा इन्टारनेल एसपिआ मा होनफैयो जोंथ' जेबो होनथ'नो हाया होननानै बुंबाय आरोखि। ओमफ्राय जोंबो बिदा फंबाय सानैजों फैग्रोबाय आरो जों। निस्सय नोंथांमोना मिथिना मोनबाय बिथांखौ माबोरैहाय इनकाउन्टार खालामनाय जादों। जोंसार मुसाहारि बिथांनि बिफा गार्जेना फोरमायबाय। बे समाव जों आरोबाव जोंसार मुसाहारि जायबा इनकाउन्टार खालामजानाय बिनि बिसिनि खाथियाव थांनो नाजादों। बिथांनि बिसिया मा फोरमायो जों मिथिनो नाजानाय। बे समाव नोंथांनि बिसिखौ माबोरैहाय लांनाय जादोंमोन आरो माबोरै जादों बे जाथाया? आंनि फिसायखौथ' न'निफ्राय लाङाखै, बियो दंफां बिजनेससो मावोमोन। बेखौ लामायावहाय गारि एक्सिडेन्ट जानाय लोगो मोननानैसो लानानै थांदोंनो। ओरैनो गारि एक्सिडेन्ट जानायावहा गोथां दंमोन? गोथाङै दंमोन। बेखौ लांनानैसो गावथारहैनाय बायदि सन्देह? लांनानैसो गावथारहैनाय बायदि सन्देह। आंनि सन्देहआथ' बेखौ हाग्रायाव लांनानै गावथारहैदों। मैया फुङावबो जोंनि आफामोनहा थांनानै नुबोदोंनो बेखौहाय। थानायाव नायदोंमोन, नुबोदों, लखबाव नुबोदोंनो। सानैखौबो दङ, गोथाङै दङ, रायलायलायनोबो मोन्दों। ओमफ्राय बेखौ आंनि मथे दिनै मोनायावसो दस्रा मानसिफोर बा सोर मानसिफोर लांदों बेखौ आं मिथिजोबा, बेखौ हाग्रायाव लांनानै गावथारहैदोंनो। नोंथांनि गोरबोआव दायो माबा गथ' सासे नुना मोनदों, बे सोरनि गथ'? आंनि गथ' बियो। सानबेसे जाखो? 15 दिनसोल' जादों।